boating खालामनो हायो लोगोसे boating खालामनो गोसोबा आंथ' आगोल मेरला खालामखांबाय ओमफ्राय दिनै थाग-थिग लामाजों फैनाय हिसाबै भिडिअ बानायलांसै लोगोफ्राबो नायदोंसै साबस्क्राइबार बिथांमोना नै नैबे होंगो-दोंगोखौ होननानै आङो फैबाय आरो बेहाय लोगोफोर दैयावहाय दैया बिराद क्रिस्टेल क्लियार एकदम जोबोर समायना दैयाबो जोबोर गोथां नुलायलायो ओमफ्राय दा खिन्थु अखा हानायजों जाबजों इसिबां माने क्लियार नुवाखै आरो दा बै गोजां बोथोर टाइमाव बिराद क्रिस्टेल क्लियार एकदम हा सिंनि अन्थाइखौ नुहुरजोबो आरो नोङो नाफोरखौ नुहुरजोबो सिंनिखौ लोगोफोर बिराद गोथौ बेसे गोथौ बेसेबांबा गोथौखौनो सिंनिखौ नुहुरजोबावसो बेसेबांबा मोजां लोगोफोर ओमफ्राय दा ओरै उनाव नायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोङो नै बांलादेश खाथियाव थांनो नागिरबाय बोरैबा गोसो जाबा क्रसबो खालामबावोसो इसिबां माने टाइट सिकिउरिटि गैया बेवहाय जेबो सिनाया लोगोफोर बबेया बांलादेशनि क्रस बबेया इण्डियानि बर्डार खुनु गोसो जाबानो बांलादेशआव थांनो हायो आं नै ईदनि बिराद होंगो-दोंगो लोगोफोर मानसिफ्रा नै ईदनि मानसिफ्रा ओरै बांलादेश जाहैबाय बियो नैबे ससेया बांलादेश इण्डिया बबे बर्डारा खुनु थाल गैयानो गोसो जाबा ओरैनो थांनो हायो आं नै लोगोफोर सिकिउरिटिया बेसेबां माने टाइट नङा बैथिं दं नै साफा सानै बिथिं क्या है भैया हाँ दोनों I don't know बांलादेशनि मानसिफ्रा ओरै इण्डियाव हाबबोला जोंखौ नुवाखै खुनु फात्ता मोना खुनु लाइनबो गैखाया नालाय गोसो जाबा थांनो हायो लोगोफोर दै आंबो ससे थानानैसो फैनो लुबैबाय दाना ओइथिं थांब्रलाबायनानै फुरा जाखाया गैया लेट्स गो देयर इंडिया अपनी बांग्लादेश ना इंडियन बांग्लादेश इंडिया हाँ दोनों टा दुईटा पासपोर्ट আছে নাকি হ্যাঁ নে বাই ঈদ মুবারক ঈদ বোনাস দেন বোনাস নাই রে হ্যাঁ গরিব মানুষ আমরা বোনাস দেন না তুমি আমরা গরিব মানুষ দাদা আপনি ভাই পয়সা দে আমার দেন চা খায় আরে রে সব বাংলা ইন্ডিয়ার আইছে যাবে না ইন্ডিয়ান ক্রস করেছে सिक्युरिटी गार्ड माबायदि नै गागोनलै खुनु गुरुत्व गैया फाग्लासो ओरै उननिया गासिबो ओरै बांलादेश दा नै आं इण्डियावनो दङ ओरै नै ओमफ्राय नै दैयालाय नायनो बिराद मोजांखा फैनानै आराम पिकनिक जाफैनो बांग्लादेश से आ रहा है क्या भैया बांग्लादेश से आ रहा है इंडिया में बांग्लादेश सिटीजन हो अपना की बांग्लादेश ना हमरा इंडिया अरे আসুন ভাই কইছি আমরা কইছি যাবে না আরে আইবো बांग्लादेश निसी बांग्लादेश पर खुनु गर गया खुनु माबा गैया गोसो जाबा आंबो थांनो हायो बांलादेशआवसो दंबावो खोमा आंबो खुनु बिसास गैया बांलादेशफोरा साफा हाबैजोब्बाय नै ओइ जाओ बाय बांलादेश खारलांजोब्बाय नै हाबफैलाजोबदों
India हाबफैजोबनाय बिसोरो नै इन्डियायाव ओरै माने बेरायनो खारलांजोब्बाय लाइन क्रस जानायफ्रा नै फैजासिगोन खारलांजोब्बाय देखो इंडिया में जो क्रॉस किया था सब वाकई चला गया इधर से जोङो जाहैबाय दावखियाव दंहैयोमोन दहाय ओमफ्राय बेयावनो बांलादेशिफोरजों ओरै बांलादेशिफोरा ओरै हाबफैजोबो माने फट' खेबजानो हाबफैयो आरो बेवहाय ओमफ्राय बेयावनो खुनु फाथा मोना सोर इण्डियान सोर बांलादेशि ओमफ्राय खिबाजानि नों आंबो दहाय बांलादेशआव दंमोन ना इण्डियाआव दंमोन बबेबा माने जायगाफ्राव थालखौ मोना आरो थांलाय फैलाय खुनु इसेबो माबा गैया आरो लोगोफोर दा आंथ' फैबाय थाखायो माने सम सम फैबाय थायो खिन्थु गोबाव जाबायमोन फैया एसे बोसोरसेसो जाबाय खोमा फैया ओमफ्राय जानाखि शिलंनिफ्राय बिसिम फैनाय शिलंनिफ्राय दावखिसिम लामाया माखासेफोरा माने गोदान कनस्ट्राक्सन जाजोब्बाय लोगोफोर माने आगोलनि बायदि लामा फिसा नंला बारा गिनो नांला माने सालायनायफ्राय बिराद प्रब्लेम जायोमोन आगोलहाय ओमफ्राय दा नै लोगोफोर बिउटिफुल सानसेट जासिगोन आरो समायना सानसेट माने नुनाय नंला नुनायावथ' मा मोजां नुवाखै जानो हागौ खिन्थु सान हाबहां हाबहांजों माने अखा दोमैनायजों बारा थिग नुवाखै आरो सान्दुं दुंबा बरिया नुगौमोन ओमफ्राय आं बे जायगायाव गाखोनानै भिडिअ बानायदों नायदो लोगोफोर नैबे गाखोनानै भिडिअ बानायदों नै बोरैबा गोलैनांगौबा खिन्थु ओरैसो होलांगोन नैबे गाखोनानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों गोजोन्थों बयनिसिमबो लोगोफोर खुलुमबाय उइथ दिस लोगोफोर बिदिनो दिनै भिडिअखौ रेकर्ड खालामनो सानबाय नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामदो शेयार खालामनांगौ खालामदो मा खालामनांगौ खालामदो लोगोफोर बाय बाय गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय साइनिं अफ